Good morning लोगोफोर आं दासो सिखारदों नोंथांमोनखौ आंनि आयना बड' YouTube चेनेलाव माने आं नैबे गोबोरखि मोखाङा नोंथांमोनखौ दिनै बेरेफुंजानि माने बेरेफुंजाद्रायथ' नंला माने दायो आं सिखारनाय टाइमा माने 8टा जाबाय आरोना लोगोफोर दायो आं भिडिअ खालामनाय समाव स' लोगोफोर नोंथांमोनखौ आं बयखौबो आंनि गोसो गोरबो इसिं अखंनिफ्राय नोंथांमोनखौ स्राय बरायनाय थाबाय आरोना ओमफ्राय स' लोगोफोरनो आं दा आयना गानदों आरोना लोगोफोर आंनि बेस्ट बियो आंनि फेभराइट बियो मोनसे आंनि बेस्ट आरोना लोगोफोर बेखौ गानना लाबाय आरोना आङो ओमफ्राय नैबेहाय आं आयना बदल लिरनाय जागोन आरो लोगोफोर ओमफ्राय दासिमबो रंखौ बायनो हायाखै 10 थाखासो लागोन खोमा बे आल्थाफोरखौ बायनानै लिरला बायनोसै आरोना बेहाय दाम गोसाथ' बायनो हाया ओमफ्राय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो जागायनोसै मानि थाखाय आं दिनै बेरेफुंजानि भिडिअ लाबोदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना स' लोगोफोर जोंहाथ' मैया खथ्रिपारा दतमा खथ्रिपारायाव जोङो मैया देवोल मेला जाहैदोंमोन आरोना स' लोगोफोर ओमफ्राय आङो बेसेबां खरस खालामगोन बेसेबां जिफोरखो थाखा फैसाया बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै फैबाय आरोना स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बेसेबां खरस जाखो आं नोंथांमोननो खिन्थालांनोसै नोंथांमोना केलकुलेट खालामबानो जाबाय आरोना बिराद बुरजा आरोना जिफोर जोब्बाय थाखा फैसाफ्रा मा खालामनो आरोना सानसेयाव हाजिरा मावबा 400 थाखाल' मोनो ओमफ्राय 5 सेकेन्डआवनो बेसेबां खरस जाखो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै आं नोंथांमोना केलकुलेट खालामबानो जाबाय आरोना स' लोगोफोर ओमफ्राय हिसाबावथ' जोङो सानै थांदों आरोना गामिनि सासे लोगोजों आंजों थांदों स्कुटिजों थांदों आरोना ओमफ्राय बिनिबो खरस थागोन नालाय गारियावथ' माने गारिखौ 100 थाखानि थाव सोबाय जोङो माने सानैजों 50-50 जाबाय आरोना बेहायबो बेसेबां थांखो सासेयाव 50 थांबाय आरोना 100 थाखानि नालाय ओमफ्राय हजों मेलायाव 50 थाखानि लटारि गेलेबाय आरोना 300टा नाम्बारनि खेला गेलेदों आरोना बिदिनो मा लांनो गोसो थाव 5 लिटार मोननै मोनगोन ना दुंग्रा मोननै 10 लिटार मोनगोन जुदि 10 थाखा खेला आरोना मोनसेयाव 300टा नाम्बार ओमफ्राय गासिबो टिकेटखौ फाननो हाखाजोबो आरोना फाग्लाफ्रा खेला होग्राफ्रा ओमफ्राय बेहाय बिदियाव 50 थाखा गेलेबाय आरोना आङो बे 30 थाखाल' गेलेदों आङो बे 300टा नाम्बाराव आङो 30 थाखाल' गेलेदों ओमफ्राय दस्रायाव 10 थाखा 20 थाखा गेलेदों आं 50 थाखा थैबाय आरोना ओमफ्राय 50 थाखा थैनायाव ओमफ्राय आरो दाना सासे मानसि फंबायखौ लोगो मोनदों 20 थाखा गय जानो होननानै बिना लाखिबाय आरोना 20 थाखा मोनफिनबाय ओमफ्राय माबा थांबाय आरो 20 थाखा मोनफिननायजों 70 थांबाय आरोना गासै 80 थाङोमोन नालाय 80 थाखा थांनाय जायोमोन नालाय 50 थांनायाव आङो 20 थाखा मोनफिनबाय 30 थाखा आरोना 30 थाखा आरो गारि भारा गारि थाव सोनायनि 50 थाखा 80 थाखा थांनाय जाबाय आरोना ओमफ्राय मा लाबावखो जोङो बिनि उनाव नै आनबक्सिं खालामसै बियो जाबाय खाथा निमखि बियो 20 रुपिस आरोना 20 रुपिस 100 ग्रामल' बियो 20 रुपिस बियो जाबाय खाथा निमखि आरोना गाइसफोरा खाथा निमखि बियो खाथा निमखि आं मोखांखौनो सुबाखै ओमफ्राय खिन्थु खाथा निमखि ओमफ्राय जुलाफिया केजिसेयाव फाग्लाफ्रा 20 थाखा केजि फानदों 50 थाखा फवा फानदों आरो फाग्ला हारसाफ्रा ओमफ्राय 50 थाखा फवा फानदों ना आधा केजि लाना फैबाय आरो आधा केजि लाना फैबाय नैबेथ' खाथा निमखियाथ' 20 थाखा लाबाय आरोना ओमफ्राय जुलाफियाथ' 50 थाखा फवा फानदों नालाय आधा केजि लाना फैबाय ओमफ्राय 80 थाखानि लाबाय आरोना आधा केजियाव फाग्लाफ्रा सोरनोबाथ' 20 थाखा केजि 50 थाखा फुरा फवायैनो फानदों ओमफ्राय सेरसेयावथ' 200 थाखा केजि जायो नालाय ओमफ्राय जोङो 20 थाखा खमायनानै ओमफ्राय नैबेखौ 20 थाखा लानानै फैबावबाय आरोना जोङो खाथा निमखिखौ ओमफ्राय दा आङो जुलाफिखौ आधा केजि लाबोदों आरोना नै अजनथार बिरादनो ओमफ्राय मोनथाम मोनब्रैसो आङो सोना हरदेरबावदो आरोना एकदम आधा केजि माने एसे दरदिखानाय ओमफ्राय मोनथाम मोनब्रै सोदेरबावदों आङो फाग्लासो जानायाव हारसाफोरसो नालाय नै जुलाफि जानोसै आङो दायो बे 80 थाखा जुलाफियाव 80 थाखा खाथा निमखियाव 20 थाखा 100 थाखा खेला गेलेनाय 50 थाखा गारि थाव सोनाय 50 थाखा माने 50-50सो गारदों नालाय जोङो सासे लोगोजों आंजों गारि थाव सोनाय मानाय ओमफ्राय हजोंहाय दाउदै बुगुनि ओमफ्राय बायदिसिना जानायाव बिदिनो
गय जानाय ओरैनियाव 70 थाखा थांबाय आरोना ओमफ्राय गारि पार्किं होबाय आरोना 50 थाखा दा बेनोसै नोंथांमोन केलकुलेट खालामखो नोंथांमोना बेसेबां मोनखो गारि थाव 50 थाखा जुलाफि 80 थाखा काटा निमखि 20 थाखा हजों मेलायाव जानाय मेथाइ जानाय 70 थाखा खेला गेलेनाय 50 थाखा बेनोसै आरोना लोगोफोर बिराद बुरजा फोरजोबबाय आयना बड'नि फैसाया दा खामायनांगौआ बिराद खस्थ' जाफिनसिगोन बिराद खस्थ' आरोना फोरजोबबाय मेलायाव थांबा बिराद खरस जायो गासिबो थ' नोंथांमोना आं बेखौनो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामनो दाबाव आरोना दा नै जोंना आइया जुलाफि जानो आइजों लाना फैनानै बे लाना जासिगोन आरोना बियो थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनो दाबाव जायफोरा गोदानै फैदों ओमफ्राय नै आंनि आयनाखौ नायबावदो आरोना खनसे स्रायनो मोजां मोनदोंब्ला एकदम शेयार खालामना होलाजोबो आरोना आयना बड'आ मैया देवल मेला जानायाव जिफोर जोब्बाय जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा कथ्रिपारा गामियाव जाहैदोंमोन कथ्रिपारा गामियाव आं मेला जाहैनाया मैयाहायसो फार्स्ट टाइम आरोना मैया कय तारिखमोन होनबा लोगोफोर 14 तारिख आरोना मैया जों मेला जाहैनाया ओमफ्राय दिनैहाय 15 तारिख आरोना आं दिनै भिडिअ खालामनाय समाव ज' लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरोना लोगोफोर बाय बाय